आङो मति चौधुरीनि एक्ट्रेसखौ फरायनि बेयाव बेबादि फोरबोनि बुंनाय राव जिसुआ थाबनो आखाइ फोलावनानै बिखौ हमखांदों आरो होनदों, "ओ इसोर फोथायग्रा, नों मानो गोनो गोथो खालाम जों बे बेलायाव जों नायनि जोंनि जोंनि फोथायनाय जाय फोथायनायनि सायाव दिनै जोङो सोनारदों। आंनि बेक्तिगत जिबनाव सिबिनायाबो खुलुमनायाबो सोनारदों। नाथाय दिनै आंनि फोथायनायखौ जों नायनांगौ। आंनि फोथायनायखौबो चेक खालामनानै नायनांगोन। जेखौ गांनैनि कारान्थियान 13:11 बुंदों आरो 5 बुंदों, नोंनि फोथायनायखौ नों आनजाद नाय। नाथाय बिसोरो सेलाफ्रा बेखौ हायाखिसै, जिसुनाव लाबोबाय। अब्ला सेलाफ्रा बुंदों, जों बेखौ मानोथो हायाखिसै? अब्ला बेयाव जिसुआ मा बुंदों? फोथायनायाव बोलो गैयिखाय। आमेन। नाम्बार 1 फंबाय नाय, जों फोथायनायाव बोलो गैयिखाय। आं फोथायो, नाय लोगोसे जिसुजों लोगोसे थाफानाय सोलोंग्राफ्रा अब्ला जिसुनाव थांनानै बुंदों, जोंलाय मानोथो बेखौलाय बोखानो हायाखिसै? अब्ला जिसुआ बिसोरखौ बुंबाय, नोंसोरनि फोथायनाया एसेल'। मा दिनै नायदो, आंनि फोथायनाया फोरबो जिसुनायाव दाबो बेबादि एसेल' ना माबादि? आं बेखौ दिनै आनजाद नायनांगौसै। टिचिंखौ नाय, सल' नङा बेयाव बिराद गिदिर दङ हाबनानै। मानोथो जों बेखौ हायाखिसै? अब्ला जिसुआ बुंबाय, मानोना नोंसोरनि फोथायनाया एसेल'। आरोबाव जों दहाय फरायदोंमोन, मा बुंदोंमोन? जेब्ला पेटरा दैयाव गोदोलांनोसै, अब्ला बेवहाय घटना बेबादि, जिसुआ दैसा सा थाबायबोब्ला पेटरा बुंदों, फोरबो आंनोबो गोहो हो, आंबो दै सा सा थाबायना नोंखौ लोगो हमनि। अब्ला जिसुआ बुंबाय, फै। हुकुम होखादों, फै। आरो जिसुखौ नाहरनानै पेटरा जेब्ला फैदों, नाथाय बियो दै सा सा थाबायबोदों, नाथाय बार आरो दैखौ नुनानै जेब्ला गिदों, होनब्ला गोदोलांनो हमदों। अब्ला बुंबाय बियो, फोरबो आं थैनोसै होननानैहाय बियो बेखौ बोखांदों। बेवहाय मा बुंदों? एसेल' फोथायग्रा। दाबोरसेल' फोथायनाय। बे टिचिंआ बिराद गिदिर टिचिंफोर। दिनै आं जेब्ला गिर्जायाव फैयो अब्लाबो फोथायदों, जेब्ला माबा मोनसे प्रग्रामाव थायो अब्ला फोथायदों, प्रग्रामनिफ्राय थाङोब्ला आंनि फोथायनाया गैया, अब्ला आंनि फोथायनाया एसेल'। दहायनो फोथायनाया बोलो गैयि, दा एसेल'। आरो मति चौधुरी एक्ट्रेसआव मा बुंदों? गोनो गोथो। जोंनि फोथायनाया गोनो गोथो। गोनो गोथोखौ बुजिदों दा? मोनसे सन्देह दङ। हयथ' दिनैबो सोरबाया गोनो गोथो खालामनानै फैदोंब्ला बिनि आर'जखौ फोरबो खोनासंनाय नङा। आरो जे उद्देश्यआव आं थांगोन, आं जेब्ला बिबाय गोनो गोथो जानो नांलिया।
आरो गोनो गोथो खालामग्रा मानसियाखौ जाकबा माबादि बुंदों जाकबखौ फरायसाय जाकब 1नि 6-7खौ आन्थाय बियो मोनबो गोनो गोथो खालायालाबा फोथायनायजों आरज खालामथों मानोना गोनो गोथो खालायग्राया बारजों बुग्थिंजानाय आरो सोमावजानाय सागरनि ढौ बादि आरो बियो फोरबोनियाव माबा मोनगोन होननानै बे मानसिया दासानथों डाइरेक्ट बुंबाय बेबादि गोनो गोथो मानसिया बिदोंब्ला मोनगोन होननानै दासानथों अब्ला आंनि फोथायनाया जोंनि फोथायनाया माबादि जानांगौ बाइबेलाव बिराद बुंदों जों नायोब्ला आंनो फोथायो होनना बुंदों नाथाय आंनो माबादि फोथायदों आं फोरबोखौ मा होनना फोथायदों दाबो आं बेखौ बासायगिरि होननानै फोथायनानै नाजावना लानो रोङाखैब्ला अब्ला मा जागोन जाकब 2निनो 20 आरिखौहाय आं फरायनो जों बाइबेलावहाय जे बिषयखौ नायो जों बे बिषयफ्रा बिराद सिरियास बिषय 17 पद आरो 20 पदखौ आं फरायनि दे फोथायनायाबो बेबादिनो बिहा मावनायफोर गैयाब्ला बियो गावनियाव गोथै आंना दा नायहरदो आङो फोथायो नाथाय मावनाय गैया होमब्ला बिनि फोथायनाया गोथै नंगौना नङा 20आव जों नायबाव 20आव मा बुंदों जिसुनि फंबाय जेकबा आन्थाय नोंबां जाबां मानसि मावनायफोर गैयाब्ला फोथायनाया उदायो होननानै नोङो मिथिनो इच्छा जायो खोमा आमेन जों दानि नाय फोथायो होननानै आं मावाब्ला आङो फोरबोनि महिमाखौ बोरै नुनो मोनगोन नायसाय आङो फोथायो होननानै आंनि फोथायनायखौ आं टेस्ट नायाब्ला आं माबोरै मिथिनो फोरबोआ आंजों लोगोआव दं नाथाय आं टेस्ट नायाखै फोरमान नायाखै आंनि फोथायनायखौ फोरबोआ आंजों दं मानोना गैमारा बेनिखायनो आं मोनसे एग्जाम्पल आंनि जिबनाव आं नुदों जेब्ला 4 बोसोर फाग्लि खालामनायखौ सुखायना लाबोबाय अब्ला जायहा बिखौहाय फाग्लि खालामदोंमोन बे अजाया जायहा बिखौ फोरोंहरदोंमोन बे फोरोंग्राखौ बिराद बोराबबाय आंनो माबादि मोन्थोरखौ तन्त्रखौहाय फोरोंहरखो उदायिखौसो आंखौ फोरोंहरबाय होननानै बिखौ बोराबहरबाय अब्ला बे बोराबबाय होनब्लाथ' अमुखासो फोरोंदोंमोन आंखौ होननानै बेबादिनो 7 जननियाव सहैबाय देरसिना बुंबाय नोंसोरो जेखौ आं हरदों कारेक्टखौनो हरदों जेब्लानो नोंसोरो तन्त्र मन्त्र जागोन अब्लानो बे बाना बिनाव नांखायो नाथाय नोंसोर मा बुंखो आरो नोंनि फोरोंनाय बाथाय अमुखानो फोरोंदोंमोन अमुखानो फोरोंदोंमोन अमुखानो फोरोंदों नाथाय दिनैहाय बेखौहाय सासे रेभरेन्डआ खुलिना लांबाय होमब्लाथ' बे आंनिफ्राय देरसिन आंनिफ्राय बोलोग्रासिन आच्छा दे बेखौ जों थांनानै टेस्ट नायनोसै होननानै बुंबाय टेस्ट नायनोसै आरो जों बेखौहाय हायाब्ला बिनि मन्त्रखौ जों सोलोंना लानोसै जों बेबादि मोनसे प्रग्राम खालामदोंनि प्रग्राम खालामबाय बिसोरो आसल बे बिसाजो बे बाबा थांखाबाय बे ललितानो बे ललितानि बिसाखौ बुंदों बाबा जे न'आव हाबहैदोंमोन बिफाखौ बुंफैबाय नोंनि बिसाजोआ मोजां हामबायना हामाखै बेखौ नायनो नोंनि जातिफ्रा लुबैदों अमुक दिनाव लाबोदो थगायनानै बुंफैबाय आरो बेबादिनो फैबाय आं केमियाव दंमोन
प्रेयारटावरा बुंफैबाय अमुक थारिखआव बेखौ लांनांगौ थारिख थुरिख होफैखाबाय आरो आंबो बिनि सिगांनो सफैबाय प्रेयारटावराव आं जेब्ला फैदों अब्ला रन्जित होननाय जोहोलावा बुंबाय सार ललिताखौ नायनो जाथिफ्रा अमुक थारिखआव बिहरथों मा खालामनांगौ आरे बिहरदोंब्ला मिन्थिनांगौ लां मिन्थि होनना बुंबाय आं अब्ला बे बुंबाय नङालै सार जों बाइबेलखौ फिनलाय फारलाय जों मिथिया जों सोंब्ला मा उत्तर होगोन आरो जों हिन्दुफोरनि मोनसेखौबोनो जों मिथिया नों बादि झटपट बुंनो थाखाय होमब्लालाय जों माहाय लाखिनांगोनसै बेनिखायनो जानाय नङा सार नोंथाङा थानो दे होमब्ला थांसिगोन 4 तारिख एप्रिल 2004 आरो आंनि मिसेसआबो बुंबाय आंबो थांफानि थांनानै जेब्ला स्कुलावहाय जिरायनो जायगा खालामदों आरो बेवहाय मोनसे गादि बदों गादियाबो गुफुर वाव दायनाफ्रा 7 जनबो गुफुर सार्ट गानजोबदों धुति गानजोबदों बिहु फालि गुफुर लादों वाव होमब्ला गोथार जिउआव बुंबाय आमोखा नायसाय सिंनिखौ दिन्थिबाय आंनो सिङाव अख्रेबनो सिंहबादि नेरदों बेखौ दिन्थिबाय सैतानाबो महर लायो होननाया नंमारगौ थेंक इउ लर्ड बेनिफ्राय बेबादि दंफांनि चियार दोनदों आंनो बाखि गासै प्लास्टिकनि चियारजों आंखौ बुंबाय गोथार जिउआ मानो नोंनो दंफांनि चियार होदों नों बेखौ मिथिबाय ना फोरबो नों खोन्थायाब्लालाय आंलाय माहाय मिथिनो मा खारनाव दंफांनि चियार होदों प्लास्टिकआव बानजाया बाना दंफाङावसो जायो बेनिखायनो नोंनो दंफांनि चियार होदों नों जिरायोब्लानो बेयाव सिथाबसिगोन गोथार जिउआ बुंबाय अब्लाथ' बिसोरो रंजानो मोनसिगोन आरो बेबादि चियाराव थांनानै बुंबाय हामबायसै फोरबो नों आंनो बेखौ दिन्थियामोनब्ला आं बोरै नुगौमोन नों दिन्थिनायखाय नुबाय बेयाव मोनसे बान दं नाथाय आफा आं बेयाव जिरायाब्ला नोंनि महिमा नुजाया आमेन आं बुंबाय नाथाय फोरबो आं बे चियाराव जिरायाब्ला बोरै नोंनि महिमा नुजागोन नों जे आं जोहोलाव दं जिरायबाय जिरायनानै दानो सिथाबबायना सिथाबाखै बेखौ आनजाद नायनो बेयाव जिरायनायफोरखौ दाउ एम्फौ मानसाव होबाय होमब्ला थिखांनानै बहरसिगोन ना आं नाथाय आं सिखाराखिसै जिरायगासिनो बुंबाय दावहाव फैदो नोंसोर आरज खालामाखै आरज खालाम नङाब्ला सानसेबो गलांलिया होननानै आं बुंबाय अब्ला बिसोर आरज जेब्ला खालामबाय एम्फौ मानबायनो थांजोब्बाय अब्लासो फिसा मोनबाय अब्लासो बिसोर गम मोनबाय इसोरनि मावनायखौ अब्लासो मोनदांनानै अब्लासो एलार्ट जाबाय बेनि उनाव फाग्लिखौ फाग्लि खालामनानै दंफां गादियाव मोख्रा बादि फिउ बाहोनानै गल्डिं दांगेले होबाय थारमाने आंखौ सिखारना नायदों आरो दरखौ थिखांनानै बुंबाय नाजोंनि जिसोनोमोन ललिता ओंखार दलद जिरायफै द्रुम बाज्रुमनानै दलद जिरायफैबाय नाथाय सिथाबनो हायाखिसै आं फोरमान बेनिखायनो फोरबोआ आंजों दङ नाय आं फोरमान मोनबाय बेफोराव गैयामोनब्ला बे बाना आंनि बे चियारा सिथाबगौमोन आरो सिथाबनानै चियारखौ नारखाबायला आंखौ खम रंजागौमोन बिसोरो खम रंजागौमोन नाथाय फोरबोआ मिनिहोआखिसै मानोना आंनि फोथायनाय बेनो फोरबोआ आंजों लोगोआव दं बे 24 आवार्स थायो बे मालाबाबो गारा बाइबेलाव बुंदों
आं नोंखौ मालाबाबो गारा फोरबोआ मसेजों लोगोसे दंना गैयामोन प्लिज नायसाय फोरबोआ स्वयं मसेजों दंना गैयामोन आरो गैयामोनब्ला बियो मावनो हानाय नङामोन बियो दैखौ बोनो हानाय नङामोन फोरबोआ स्वयं थानायखाय बिनि फोरमानाबो नाय नोंथाङा एक्स'डासखौ मोजां फरायनायबो माब्रैबादि फोरबोआ लिंदोंमोन बेयो बुंदों दंखायोनो थुनहरदों होनना बुङो आंना मसे सोंदों थुनहर दंखायाबो सोर नामालाय माथो होननानै बुंदों सोंजोबदों मजेसआ आल्लाह बुंबाय नों जे आंजों लोगोआव थांगोन मा प्रमान नों जे आंजों लोगोआव दं अब्ला इसोरा बुंबाय मजेस नोंनि आखायाव मा दं लावथि अब्ला मजेस बे लावथिखौ हायाव गारबा जिबौजोंहाय आरो मजेसनि सिङै अब्ला इसोरा बुंबाय मजेस दाबि नों बिनि लान्जियाव हमदो आरो लान्जियाव हमग्रा लावथि जाखांबाय अ मजेस आं नोंजों लोगोआव थागोन बेनो फोरमान जाथोंसै आरो नोंनि आगदा आखाइखौ नोंनि आगसिनि आफाखङाव सोबाय सोनानै बयनब्ला खुरिया जाजोब्बाय थारमाने बिनि आखाइखौ जे बाहायसिगोन बेनि फोरमान आरो सोफिनबाय बख'ब्ला खुरिया गैलिया बेयाव नाय बे मानो आं माबा मोनसे फोरमान जुदि सान मोनखायाब्ला फोरबोआ आंजों लोगोसे दं होननानै आं माबोरै भरसा खालामनो हानो नाथाय आं दिनै ख्रिस्टियान जिबनाव आंनि जिबनखौ आं दिनै ख्रिस्ट'नियाव खांनो थाखाय नाजाथारदोंब्ला ख्रिस्ट'जों आं बासायजानो लुबैथारदोंब्ला आंहा मोनसे फोथायनाय आरो भरसा थानांगोन फोरबोआ आंजों लोगोआव दं आमेन हालेलुया आमेन बेनिखायनो बुंदों नाय मथि 17निफ्राय 20आव नोंसोरहा बेसर बेगर रायदानान बेगर एसेदेर फोथायनाय दंब्ला बे हाजोखौ बेनिफ्राय दावथ्रोदगोन होननानै हरदों जोंनि फोथायनाया बेसर बेगरनि एसेदेरबो गैबावाब्ला अब्लालाय जों माखौ फोथायखो मावनो हायै जेबो गैया